नानिने दिनैनिफ्राय स्कुला सामार भेकेसननि बन्द मोनबाय ना नानि मास मोनसे 1 month दा ओमफ्राय गरम बन्दआवहाय मा खालामगोन नानिया नों हा एसाइनमेन्ट लिरनांगौ मा क्लासाव फरायो बबे स्कुलाव हाबो थिखोना बुं दे जन डेभिड विलियम्स हायर सेकेन्डारि स्कुल बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो जन डेभिड हायार सेकेन्डारि स्कुला चिरां डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय नों बबे गामिनि Yes. पिअआ मा गोग्लैयो पस्ट अफिसा डिस्ट्रिक्टआलाय चिरां जाहैबाय ना ओमफ्रायो नोंसोरना एग्जाम जाखांबायना जाखाङाखै नोंसोरनि स्कुलावहाय साबसे फोरोंगिरिफोर दङ 30 जन